Hello logoफोर दिनै आं नोंथांमोनजों मा भिडिअ स्टार्ट खालामनो होननानै फैलायखौ अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जागायजेननायनिफ्राय जोबजासिम नायब्लानो जाबाय आरो ओमफ्राय आं नोंथांमोनजों आङो गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि आयना बड' इउटुब चेनेलनिफ्राय गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ नोंथांमोननो आं गिबियावनो बावहरग्रोनायजों लोगोसे ओमफ्राय जाय बिथांमोना आंनि आयना बड' इउटुब चेनेलाव दिनैसो गोदानै फैदों अननानै आंनि आयना बड' इउटुब चेनेलखौ गोख्रै साबस्क्राइब खालामदो लाइक खालामदो शेयार खालामदो आरो बे बेल आइकनखौ अलाव होना लादो आरो आं जाहाथे आंनि गोदान भिडिअ आगारोब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाहाथे थाबैनो नुनो मोनो अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थुदो बिदिब्ला ओइ आयना बड' नोंना लेक्सार बांद्रायबाय गोख्रै भिडिअखौ स्टार्ट खालामदो नङाब्ला नोंखौ दिगदार होनाय जागोन खुलुमबाय लोगोफोर अननानै प्लिज आंनि आयना बड' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब लाइक शेयार खालाम आरो बेल आइकनखौ अलाव होनानै हो जाहाथे आंनि गोदान भिडिअ आगारोब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ सिगांग्रो नुग्रोनो मोनो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रिकुवेस्ट खालामनाय जाबाय अब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै थुदो बिदिब्ला स्टार्ट खालामदो चालु ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जागोन माने ब्रेकआपनि सोमोन्दै हार्ट टाचिं गोरबो गावलायनो थाखाय आं भिडिअखौ शेयार खालामगोन ओमफ्राय दायो आंनि मेगनाव मोदै गदोंनो लोगोफोर ओमफ्राय आंनि गोरबोआ माने ब्रेकआप जानायाव माबायदि जायो माने आंनि गोरबोथ' नङा माने आं गाबनो रोंगोना रोङा आं भिडिअनि गेजेरजों शेयार खालामगोन जागोन जाया आंखौ कमेन्टआव बुंहरब्लानो जाबाय आरो आं दा ब्रेकआपनि सोमोन्दै आं माबोरै बुंनो लादों नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय आरो जोबजासिम नायोब्ला माने दिनैनि भिडिअखौ जोबोद इन्टारेस्टिं एन्जयफुल फानि सखिखौ मोननो हागोन आरो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो जाबाय आरो भिडिअखौ आंथ' एबार स्टार्ट खालामखासिगोन नोंथांमोना नायब्लानो जाबाय आरो माबायदि जागोन अब्ला आं जागायनोसै भिडिअखौ माबोरै खालामनो आं भिडिअखौ दुखुसो मोनबाय आं जागोन ना जाया आंनि ब्रेकआप जानायनि डायलगा आं मोनसे डायलग होनो नागिरदों दे लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नाय भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै ब्रेकआप जानायनि सोमोन्दै ब्रेकआप जायोब्ला माबायदि गोरबो गावो माबायदि बिखा बायफ्लेलाङो आं बेनि सोमोन्दै खोन्थानोसै एबा फोरमायनोसै भिडिअनि गेजेरजों शेयार खालामनोसै आंनि गोसो गोरबोआ नोंखौनो हास्थायदोंमोन जिउनि रुजु होननानै नाथाय नों आंखौ निखावरिनि जानानै थगायलांबाय नोङो आंनि जिउनि गिरि नोङो आंनि जोबथानि आंनि गोसो गोरबो जिउनिख्रुइबो बांसिन नोंखौनो मोजां मोनदोंमोन नाथाय नों आंखौ निखावरिनि फिसा होननानै बुंलांबाय नांगौ नोङो साख्रियाव लाबोआ नाथाय आंनि निखावरिनि फिसा नोंसोर धोनि नखरनि फिसाखौलाय आं बहा मोनो आं जाबाय बेखार आं जाबाय गिरबनांगोलनि फिसा नोंसोरबायदि धोनिनि फिसाफोरखौ आं मोननो हास्थायनाया सोरगोनि हाथरखि थुख्रायनो साननाया बे आंनि गोरोन्थिमोन नाथाय नों आंखौ नंखाय अननाय होनानै एसेबां गोबाव नों आंजों खेला खालामनो नाङामोन नों आंजों एसेबां बेफोरबायदि गोदै रावजों नों आंनि गोरबोआव अननाय होनानै नों आंखौ दुखु होनो नाङामोन आं मानो सहायनानै थांना थानो हाबावनो आं माबोरै थांना थानो हाबावनो नोंनि अनगा आं माबोरै थांना थानो हाबावनो नोंनो गिबि नोंनो जोबथामोन आंनि जिउआव आं सहायनो हाला आं सहायनो हाला थगायानो आंनि जोबथा रादाय जासिगोन खोमा गसाया आंनि मोजां मोननाय रजेखौ मानो बिदि गुबुननो खालामनानै होखो मानो गावस्रा होगोन गसा
माथो माया माबि खैफोद होखो आंनि गोरबोआव बेखारनिफ्ले आंनि गोरबोआ खांग्रिलांजोब्बाय रसे नों आंनो बिदि नंखाय अननानै नों आंखौ बिदि दुखु होनाङामोन नों आंनो अननाय नंखाय रादाय होनानै नों आंखौ बिदि दुखु होनो नोंनि बे नंखाय रादायानो दिनै आंनि गोरबोखौ तेर बेतेर बायग्लिहोजोब्बाय आं माबोरै थांना थानो हाबावनो नोंनि अननानै फैफिनदो नों आंनि जिउआव गसायाव हरफिनदो बे आंनि जिउनि रोजिखौ थैनायानो साबसिन बिनो जोबथा रादाय जासिगोन आंनि नोंखौ मोननो हास्थायनानै फैमार थांनाय जिउआवलाय थांनानै थानायनिख्रुइ बे जोनोमाव माथो मुलाम्फा दंबावो जायखौ आंनो नांगौ आं बेखौनो मोनासैब्ला अब्ला आंखौ संसाराव थांनानै थानो माथो मुलाम्फाबाव माथो मुलाम्फाबाव नोंदि आंखौ नेवसिलांबाय नोंदि आंखौ ब्रेकआप खालामलांबाय नोंथ' बुंनो हायोमोन ना नोंथ' बुंनो हायोमोन ना नोंथ' बुंनो हायोमोन सिगाङावनो फोरमायखानांगौमोन नों आंखौ मोजां दामोनसै दानसुदां नों आंखौ मोजां दामोनसै दानसुदां नोंनि खावरि न'खरजों आं माब्लाबाबो गोजोन न'खर संसार जालांनो हानाय नङा दानसोरां होननानै बेफोरबादिखौ फंसे सेराव बुंनानै नों आंनो फोरमायनो हायोमोन नाथाय फैयै फैयै बेसेबांबा गोबाव बोसोर सम बारहोनानै दिनैसो नों आंनि गोरबोआव सहाय दुखु होबाय नों थैया माथो दा आङो हिनजावनि थाखाय इसेबां बिमा बिफानि दाव अननायाव दिनैसो आंहा देरदों लावदों इसेबां मोजां बे संसाराव आं हिनजावनि थाखाय थैयो नामा फाग्ला इसेबां बिमा बिफानि दाव बायसि दावदै बिदै बादि अननाय मोस्रै जोसि मोज्लाय जोसि अननाय होनायाव बिमा बिफानि अननाय होनायाव आं थैनो हायो नामा फाग्ला बिमा बिफानि अनगा सोर मोजां मोननाय बिलाय बिमा बिफासो अनदों फेदेरदों दावनो बिमा बिफानि अननायाव उदाङै बे फैलाव बोथोराव गेलेनो मोनदों नुनो मोनदों बेसेबांबा समायना रमायना जोनोमपुरि मिथिंगापुरि जोंनि जायगा जोंनि जोनोम हादर अब्लालाय आं मानि गार्लफ्रेन्डनि थाखाय जिउ बावसोमनानै थैनांगौ जाखो ना लोगोफोर अब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबादि मोनखो आंनि गाबनायाव माबाफोर गोरोन्थि जाबाय नामा ब्रेकआप जानायाव माबादि जायो आंनिया जादोंना जायाखै नोंथांमोना आंनि भिडिअखौ माबादि नांगौ होननानै भिडिअनि गेजेराव माने कमेन्ट खालामनानै खिन्थाहरब्लानो जाबाय आरो ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला मोजां मोनो लाइक खालामना होलांदो ओमफ्राय नोंथांमोना आंनि चेनेला जायफोर गोदानै फैदों अननानै साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय आरो ओमफ्राय मोजां मोनदोंब्ला शेयार खालामनानै होब्लानो जाबाय आरो जाय बिथांमोना नायदों अननानै बयबो आंनि आयना बर' इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होसोजोब माने जाहाथे आंबो नोंथांमोननि अननाय आरो थुलुंगाजों माने आंबो नोंथांमोननि अननायजों थुलुंगाखांनायजों लोगोसे आंबो मोजां कन्टेन्ट मोजां भिडिअ लाबोबाय थानो हायो बेखौनो आं नोंथांमोननिसिम रिक्वेस्ट खालामबाय लोगोफोर ओमफ्राय आङो गार्लफ्रेन्डनि थाखाय थैयालै आङो आयना बर' इउटुब चेनेल भिडिअ खालामनानै नोंथांमोनजों शेयार खालामनांगौ रायज्लायनांगौ आंहा गोबां सम दंबावो ना आंहालाय मानो गार्लफ्रेन्ड लालाबायनानै
थैलाबायसै ब्रेकआप जागोन जाबाय जालांबाय थागोन आरो ब्रेकआप जानाय गारलायनाय बेवहायलाय संसारनि नेमखान्थिखासै दंखासै माथो होनबावनो आरो आजिखालि माथो होनबावनो अन्नानै भिडिअखौ माबादि मोनदों कमेन्ट खालामहर लाइक शेयार खालामहर अब्ला भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय लोगोफोर बाय बाय